आंनि मुङा बिनिता बसुमतारी। आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों थाइजौ आसार बानायनाय। दा थाइजौ आसार बानायनो फिथाइ खाहैनाय जासिगोन आरो। थाइजौ आसार बानायनो थाइजौ खाहैनोसै। भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थारुनखौ फुनानै सेवजोब्बाय। आसार बानायनो हाबाय। गावलायलाय थाङा दोनसै थांसै। Đi qua thử đi. Đi ra thì cũng đi gì đó. हाखांबाय ओमफ्राय हालदै संख्रि लागायनानै दोनथ'नोसै। संख्रि होनोसै सामससे। दानिया हालदै होनोसै एसे। लागायनानै दोननोसै। दै 3 घन्टासो लागायनानै दोनोबा दै ओंखारो। ओमफ्राय बे दैखौ गारनानै फोरानफिननांगौ। बेहाय दोननोसै। थाइजौआ मारै जाखोथाय जोंना गैया आरो ओंखारबाय। दालिया दैया सोबनानै लानायनि थाब राननायनि सियाव होनांगौ।
दसे सान्दुङाव फोराननोसै आरो रानबाथाय मस्ला थाव लागायनानै एवनोसै। थाइजौआ जोंना रानबाय। दानिया थाव लागायनोसै। मस्ला नैबो थाव लागायबाय। जिरा मस्लाखौ होनोसै। बानलु होगोन। बिदि लागायनानै सान्दुङाव एसे होबावनोसै। हालदै होनोसै। संख्रि। सान्दुङाव दोनहैथ'फिनसै एसे। जोंना आसारा रेडि जाबाय। बयामाव सोनोसै दानिया।
आफादखौ सोखांबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।